This world is brimming with knowledge. Come, let's find the light, build on our hopes and fly high. Welcome to the Borderland. जोङो पेन्टिन लाफैबाय दायो जों नायगोनसै बैयावहाय Who's nice story here? Indi एम्फौ बानायनाय नैबे एम्फौ गोमोन नैबे एम्फौ फिथोब थोबनाय नैबे गोथां ओमफ्रायो नैबे फिसा फिसा जाजाग्रायाव बेमोनलाय जाजाग्राया बिसोरनो जाजायो ना देरबाथाय औ बेनो बैदि जाखायो देरबा बे खेबेसे गुरग'खौ मोनलाय बिनि बिगुरा खेबेसे गुरग'खो बेथ' लायाखै बे मुगानि बाबा बिदै बेथ' खावा जायो ना खावा जायो खावा जाबो ভিতৰত ভিতৰত থাকিব লাগিব এইটো বড়নি কেনেকে বুজাব লাগে না আমি নাজানো बर' নাজানে নাকি बर' নাজানে নাকি জানে অলপ অলপ बे मानि फिथोबा बालबारि बिनि एम्फौआ माबायदि बेजों एखेखा बिसोरबो एखेजोब ने इन्दिनि ओमफ्राय बे दिरुङा मानि ओमफ्राय बिसोरो बिनि ने नैबेया बिनि ओमफ्राय बे दुन्दिया बेगर नामा मुगा बिदै बिदैया बिदिसो बे गुरग'खानाय ने औ औ दाथ' इन्दि बेगर बेबो इन्दिनिनो जिजोबखाना गासिबो मुगानि आब' बे दामा बेसेबां 5,000 बे इन्दिनि जोबनाय गासिबो इन्दि माबानाय बानामा बे खुन्दुं मेचिनजों ना ओमफ्राय बे आखाइजोंबो बानायो दा बे ओरै सालायलायनाया औ औ बेबो ना एखे औ औ
Elephant dong. Maro. Wow, waterfall. Golden layer. Ya, kita kan. Kebzayo. Nang kebzayo. Abang kebzayo, mau sakit. Rajani no माबायदि राजानि न' सिङाव मा दं जों नायनोसै बाहाय दा राजानि मा दं सिङाव गबिन्द चन्द्र राजानि बायखोन्दा नेरसोन बे डिमापुरनि नुथाय जायखौ डिमापुराव थांबा नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरो नैबे जाबाय राजानि न' जों हाबनायगोन माबायदि नायनोसै फैदो Telepon berai dong. So much nice, nah, red. Beauty house. Sirgahayu नुथाय दा न' सिङाव हाबना नायनोसै Something is there. जोंनि न' होननानै दोनदों खुन नामा माबा बिलाइ एम्फौ फिथोब औ एम्फौनि जोंहा न'आ मोनसे दोननानै मोनसे गारफैदो biar aku mulai Iskiri masih bisa nanti. Bisa, mana lah? Masih bisa. Masih bikin. Masih bikin. Mau beli ni. Arjun. Ada wan जाहैबाय बेसेबांथो बेलाय Ibu uang nama? Uang. Kalau dia foto kado, uang. Kalau dia foto kado itu dong ya. Jadi berapa?
दानि गोदानाथ' माबा मा आखाइ एसे बोयोना दायो दानानै दिन्थिबाय आब'आ ओमफ्राय आगर हेबनोबा बेखौ ना बेखौ खनखांनांगौ ओमफ्राय बेनि उनाव नैबे ना बे मामोनथाय बेना बेबा दानानै दिन्थिदो एसे मा आगर मा होनो होनो थार थार आगर होनो मोख्रेब आगर बे मा हारिनिथाय बेलाय फाथान ओमफ्राय नैबेयो बे मा हारि एसामिस राजबंसि फाथान फाइनालि गड जिए खावला नायग्रा इंडस्ट्री नामा बेलाय इंडस्ट्री जापान से जब वो स्कीम चली थाईलैंड में आई वन तांबन वन प्रोडक्ट पे आया तांबन शायद वहाँ का हमारे यहाँ का कालूदा का जैसे तांबन बोलते हैं थाईलैंड जब वो भारत में योगी आदित्यनाथ द्वारा लाई गई उसका एरिया थोड़ा बढ़ा दिया गया उसका बड़ा क्षेत्र है वन प्रोडक्ट का नाम गुरु भाई Nintang mana muzangna, ang nintang marko muzangban. I love you all. First of all, I would like to thank Jana ji. मैं लोग नहीं जिंगना मामा एक थोड़ा स्पेसिफिक है हाथ में वो ताकत हो जो शायद आपको अभी तक पता ही ना हो तो क्यों ना आज जब मैं यहाँ पर आया हूँ इतनी दूर हम सब एक दूसरे से वादा करें कि ये शाम है ये यहाँ पे खत्म हो यहाँ से शुरू हो guys man nah wallahi खर' साजोबनाय माने गाद गरम थांफिनसै जों दा गारि गाखोबाय इन्द्र बोर जाखो मा हरनो Kenapa? Udah, oh sini tunggu.